खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियाव आं बरायग्रोना लाबाय। बे समाव दंफैयो आं झारबारि थाइसुगुरि गामियाव। थाइसुगुरि गामिनि गोबां रायजो राजाफोरा दिनै 9 नं बनरगाव समस्तिनि बिजेपिनि केन्डिडेट जानो गोनां राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै गोबां पार्टिखौ गारनानै बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। दा बिथांमोनहा मानि थाखाय गावनि थाखानाय पार्टिखौ गारनानै बिजेपिआव फैनो गोनां जाखो बिथांमोनाव आं माखासे सोंनानै लागोन। आदसा नों दिनै बिजेपिआव मानि थाखाय फैनो गोनां जाखो? आंनि बिजेपिआव फैनो गोनाङा आं एथ' बोसोर आङो मा होनो 20-25 बोसोर जाबाय आंहा न'फां गैया, जेबो बुस्थु मोना। आंखौ सरकाराबो नायाखै आरो चेयारमेनफ्राबो आंखौ नायाखै। बिदिनो आङो दिनै आंनि गोसो मोदोम जिउखौ आङो सानखांनानै आङो दुखु मोननानै आं नैबे माबायावनो फैदों। ओरैनो नों गिबियाव बबे पार्टियावमोन? आङो गोदोनिफ्रायनो आङो नांगाल पार्टियाव दङमोन। नांगाल माने बिपिएफ? बिपिएफ जेबो मोनफेराखै दिनैसिमबो रावबो रायजो राजायाबो आंखौ खोन्थानो रोंनाय नङा मोनदों होननानै। नंगौ, बिथांनिफ्राय जों गोबां सोंनानै मोनबाय। बिथाङा थारैनो बिपिएफ पार्टिनिफ्राय बिजेपि पार्टियाव जयेन जाफैदों। ओरैनो आदैया बबे पार्टियावमोन सिगाङाव? बिपिएफआवनो आं बिपिएफआव। बिपिएफखौ मानि थाखाय गाज्रि मोननानै बिजेपिआव जयेन जाखो? बिदिनो गावबागाव पार्टि हिसाबै सायख'लायो, बायदिसिना रानलायलायो। जों जाम्बा जाम्बिनो बाहागखौनो मोना, बेयावनो गाज्रि मोननाय जादों। ओरैनो आदैया बोराय पेन्सनखौ मोनदों ना मोनाखै? बोराय पेन्सना मोनबाय, मोननाया मोनबाय, बोराय पेन्सनखौ मोनबाय। दा अरुन'दय मोनाखै। बिदिबा नों बिपिएफ पार्टिखौ गाज्रि मोननानै बिजेपिआव फैबाय आरो? औ, बिजेपिआव फैबाय।